खुलुमबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन मोनसे भिडिअआव गासैनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। दायो आं फाथो हानो थांनो नागिरदों आइमोनजों न' खाथिनि। दायो आं थांबाय थानोसै, लोगोफोरा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। थांबाय थानोसै लोगोफोर। सान्दुं गोसाथारनो आं साथा लालायलांबाय। न' खाथियाव दैमा दं लोगोफोर। जोंहानि न' सेराव मोनसे दैमा दं फिसाहाय। बे दैखौ बारबासो जोङो फाथो खानो थांनो मोनसिगोन आरो। बे दैखौ बारलांथारनांगौ। नै दैया मोजांथार लोगोफोर, गोजोंथार। बेखौ बारलांसै। बेखौ बारनानै ससे थांबानो फाथो बारिखौ मोनसिगोन। दैया थांबाय थानोसै। ससे थांबावबा मोनहैसिगोन। सोरानि गय गैया, मासे मैगं जादों। गया मोजांथार जादों। फाथो बारियाव मोनफैबाय लोगोफोर। नै फाथोखौ हागासिनो। नै आइमोना हागासिनो फाथोखौ। बिराद मोजां मोजां जादों। नारजि गोरानजों अमाजों जानो देनां फोराननानै। लोगोफोरा अमाजों नारजि गोरानजों जायोना जाया, सोर सोर जायो कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर। आं बिराद गोथाव मोनो। बेखौ हानानै लांनानै खानानै फोराननोसै। अमा बेदरजों जानोसै। ओरै नै फाथो गोजा। खोन्थाहरदो लोगोफोर, सोर सोर अमाजों नारजि गोरानजों जानो मोजां मोनो। जोंथ' बिराद जाखायो। साथा लानाङा। सान्दुं गोसायाव मावनाया। हाखांबाय लोगोफोर। नै गोलोमदै गलायबाय गरमजोंनो। मनासे मनासे लाखाबाय। गाबोन लांसैलाय एसे। सासे मनाखौ थिखोनो हाला। लाबोबा मा जायोमोन? जोंनानो अयथासार जायो खोमा। आइमोन सोबानो जाखायो जोंना। नोंसिनिखौ आं बाखायोसो। गोलाव नङा। थांबाय थानोसै लोगोफोर। फाथो खाना फैनानै आइमोननियाव दै लोंनो हाबदो। आइमोननि न'यो जोंहानि बाहागिफोरनि। दै लोंनो हाबदों। थाइबेंआव गुरोनो। जों दै लोंनो फैनानै जौ बिदैबो मोनलोंलायबाय। फाथो रुजुनायखौ न' मोनफैबाय। सान्दुं गोसाथारमोन। न' मोनफैबाय लोगोफोर। नै फाथोआ। दा सानजौफुनि 12ता जाबाय। जों ओंखाम संनोसै लोगोफोर। फाथोखौ सायबाय थाथ'ला, ओंखाम संग्रोनोसै। बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।